गथ'फोरखौ स्कुलाव दोननाय फावैनो दाउ लकेल दाउ लांनो नागिरदों। दखानारिनो लकेल दाउ लाबाय नै ओमफ्राय बे मेथाइबो लाबाय पपकर्न फिसा लानो ओरै गामिखै फैदोंमोन ना गामिनि दखानाव लादो आरो दा थांनोसै न'आव थांनो ओंखारबाय नै गारियाव गाखोनोसै बेदर लानानै हो मोनबाय हा मोनबाय मोनबाय मोनाबा लाबाय बेसेबां लाखो आधा केजिनि एसे बारा जादोंमोन बेसे दामालाय दामा 280 होनदों लकेल दाउखौल' जानोसै ओमफ्राय अमाखौ जाथ'ला मोजां जानानै होदोसो नाबा आङो लकेल दाउखौ जानोसै बाबा अमाखौसो बांसिन गोथाव मोनो आं फिसालाफोरनो जोगोनार लानो र' ओइ दखानाव गाइखेर लानो र' बै एसे आगोलाव गाइखेर लानानै फैबाय नै दंखायो सानना मोनथ'वाखै न'आव मोनफैबाय नै ओमफ्राय नै गाइखेर ओमफ्राय नैबेयाव लकेल दाउ बेदर ओमफ्राय फिसालाफ्रा बिराद जोगोनार जायो नालाय ओंखायनो जोगोनार नुनायखाय लाना फैबाय आरो ओमफ्राय दुन्दिया मोनसे लाबोबाय माबा दुन्दियाबो माबासो खोमाहाय लकेल नङा माने एकदम गिदिर गिदिरथार ओंख्रिया बेखौनो संनोसै जोगोनारखौनो बेदराथ' बेदर थाखाबाय जोगोनारखौ संनोसै ज'नो आरो दा लायनो टाइमा थोनाय नङाना माम्बार संनानै आरो फिसालाफोरखौ स्कुलनिफ्राय लाना फैनांगोन नालाय बेखायनो